नंगौ बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थिया जानानै थांबाय थांनाय 22 सेप्तेम्बराव आरो बेनि अनगायैबो जे बेनि जे फिथाइ बे फिथाइखौ 26 सेप्तेम्बराव फोसावबाय आरो बे समाव जोबोदनो बुरजा मासि मोननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव देरहासार जादों गासै 28टा मासि मोनदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जों बयबो बेखौ मिन्थिगौ आरो बेनि अनगायैबो इउ पिपल राजखान्थि हानजाया सेकेन्ड पजिशनाव एबा 7थि मासि मोनदों आरो बीजेपी राजखान्थि हानजाया मोनबा मासि मोनदों बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोरा जेरै कंग्रेसनिफ्राय लानानै बे समाव एजिपि बिथांमोना बाहागो लादोंमोन नाथाय बिथांमोना जेबो बासि मोननो हायाखै बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जे जादु बे जादुआ बिटिसि आव सोलिदों बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा माबोरैहाय जारिमिनारि देरहासार जानाय जादों बा बिथाङा माबोरैहाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बुरजा मासि मोननो हादों बेनि सायाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे हाग्रामा महिलारि बिथां बे हाग्रामा महिलारि बिथाङा मा रादाय होदोंमोन रायजो राजानि गेजेराव मा रादाय होदोंमोन आरो बिथांमोननि जे इस्ताहार बे इस्ताहारनि गेजेरजों मा बिथांमोना बाथ्रा बुंथिदोंमोन आंनि आखायाव बे समाव हाग्रामा महिलारिनि जे 5थि साधारन बिसायख'थिनि जे बिटिसि बिसायख'थिनि जे इस्ताहार बे इस्ताहारा आंनि गेजेराव दं एबा बिसायख'थि इस्ताहारा आंनि गेजेराव दं नोंथांमोननो जे बिथांमोननि जाखिनि रादायफोर एबा बिथांमोननि जे रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनाय जे बे नैबे इस्ताहारनि गेजेरजों बिथांमोना हाबदोंमोन रायजो राजाफोरनि गेजेराव बाथ्रा बुंदोंमोन जे बिथांमोना मा थांखि लानानै बे समाव फैबाय थानाय समाव जुदि बिसायख'थि देरहासार जायोब्ला बिथांमोना खामानि मावगोन थाखाय थांखि लादोंमोन गासैखौबो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लागोन भिडिअ मोननै जागोन एबा खोन्दो मोननै खालामगोन जोङो बेवहाय सेथि खोन्दो हिसाबाव जोङो 50टा बिथांमोना 100टा बिथांमोना रादाय होदों एबा बिसायख'थि हानजानि थांखि आरो नोजोर बिथांमोना मा थांखि लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव थांगोन आरो खामानि मावहैगोन बेनि सायाव बिथांमोना 100टा बे समाव थांखि लादोंमोन आरो बेनि गेजेराव आं 50टा थांखिखौ नोंथांमोननि गेजेराव गिबि खोन्दोआव फरायग्रोनो एबा फरायथिनो थाखाय आखायाव लादों फोरमायगोन मोनफ्रोमबो आयदाखौ दा बिथांमोना लिरदों जे बिपिएफ हानजानि थांखि आरो नोजोर आरो इयुन बिथांखि बिथांमोना बेबायदि बिथांमोना 100टा जे बिथांखि बेफोरबायदि होनानै बिथांमोना बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव होदों जिमान हायो जेसेबां हायो थाब नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं आखायाव लागोन मोनफ्रोमबो फरायनो थाखाय आङो बे समाव सिगांदों बिपिएफ हानजानि बिटिसि आरो आसामनि गोजोन खौसेथि आरो जौगानाय गायसनलांनो थाखाय बायदि मावफारि आजावगोन बे हानजाया गासै हारि हारिसानि जेंनानि फारसे दायब'था दं बे हानजाया गाहायाव मख'नाय बादि गुबुन गुबुन दाबि आरो जेंनाफोरखौ सुफुंनायनि थाखाय नांगौ बादि राहा लागोन बिपिएफ हानजाया बेफोर थांखि नोजोर आरो इयुन मावफारिफोरखौ फारियै सुफुंलांनाय ओंथियै फैगौ 5 बोसोर बिसायख'थियाव बारसोमनो थियारि जादों जेरै जों बिथांमोना 100टा जिखिनि थांखि लादों आरो बेनि गेजेरावनो बिथांमोना 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोना मावफुंनो थाखाय बे समाव नाजागोन एबा नाजानायनि बाथ्राखौ मख'दों सेथि बायदि बिथाङा लिरदों बिटिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसा सुबुंफोरनो दाजानाय बिपिएफ हानजाया बायदि सेल कमिटिफोरा दैखांनाय समाजारि रांखान्थि सोलोंथाइ राव थुनलाइ हारिमु बायदि गाव हारियारि बायदि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय हानजाया अरायथियारि बिपिएफ हानजाया खुंथायाव फैखांनायनि उनाव गावबागाव सेल कमिउनिटिफोरजों जेंनाफोरखौ नायबिजिरना सुफुंलांनो थाखाय नांगौ बादि राहा लानाय जागोन आरो बेवहाय गोबां सेल दं आरो बेनि अनगायै गुबुन गुबुन हारिफोरनि राव सोलोंथाइ हारिमु बेफोरनि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ नायनानै बे समाव सुस्रांनायनि थाखाय राहा लागोन होननानै बिथाङा सेथि आयदायावनो बिथांमोना बेखौ लानाय जादों नैथियाव जाहैदों बिटिसिआव थानाय बायदि हारियारि सुबुंफोरनि उन गोग्लैसोनाय ओनसोलनि जौगानायनि थाखाय सोलोंथाइ सावस्रि दै रोगाथाय हान्थामेला आरो बिदुं गोहो जगायनाय बेलायाव हानजायाव नांगौ बायदि राहा लागोन आरो बेनि अनगायै सोलोंथाइनि बेलायाव सावस्रिनि बेलायाव दै रोगाथायनि बेलायाव हान्थामेलानि बेलायाव बिदुं गोहो जगायनायनि बेलायाव बेफोरखौ फैबाय थानाय समाव नांगौ बायदि बिपिएफ राजखान्थि हानजाया राहा लागोन होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोनदों
सरकाराव दाखांनायनि उनाव BPF हानजाया BTC-आव थानाय बिजाथि गैजायै हारिफोरनि थान्दै थि खालामो उननि समाव सीमा थि खालामगोन बुब्लियाव BTC-आव मासिनि बिबां बांहोनाय बै हारिनिफ्राय थान्दै थि खालामनाय जागोन आरो बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो BTC-आव BPF-आ सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बिथाङा बायदि हारिफोरनि थाखाय थान्दै थि खालामगोन आरो बेनि अनगायैबो सीमा थि खालामगोन बुब्लियाव BTC-आव मासिनि बिबां बांहोनायखौबो बिथांमोना थि खालामगोन एबा BTC-नि जाखिनि मासि दं बे मासिखौ बांहोनायनि थाखाय बिथांमोना राहा लागोनखौ बाथ्राखौ मख'दों। आथिखालाव UPPL दैदेननाय BTC सरकारा आसाम सरकारसिम दैथायहरनाय गासै बिफानखौ फिन BTC-सिम फिदिंना लाबोफिननाय जागोन आरो 6थि फारिलाइनि सिङाव दाजानाय BTC-नि गोहोखौ फिन गोख्रों खालामफिननाय जागोन आरो बिथांमोना फोरमायथिजों UPPL-खौ अजद खालामदों जे एबा UPPL-नि बाथ्रा एबा UPPL-आ दैथायहरनाय BTC-निफ्राय आसामाव दैथायहरनाय माखासे बिफान आरो बेनि अनगायै 6थि फारियाव जे BTC-आ दङ बेखौ सिगांनि बायदि गोहोखौ थि खालामनाय जागोनखौ बिथांमोना बेवहाय लिरनानै दोनदों। UPPL हानजाया सरकार दाखांनायनि उनाव खोमानाय BPF सरकारनि आमोलनि मावफुंबोनाय बड'लेण्ड बिकास योजनाखौ फिन फोथांफिनना बांसिन मावबिथांखि आजावनाय जागोन आरो बिथांमोना फिन आरोबाव बड'लेण्ड बिकास योजनाखौ लाबोफिननायनि थाखाय बिथांमोना राहा लागोनखौ फोरमायथिदों। अदालगुरियाव गंसे मिनि BTC सेक्रेटारियेट गायसननायनि राहा खालामगोन आरो बिथांमोना जे अदालगुरियाव दे मिनि सेक्रेटारियेट एबा बे समाव BTC-नि जे फिसा मोनसे नेहाथारिखौ खालामनो थाखाय एबा लुफुंनो थाखाय अदालगुरियाव राहा लागोनखौ बिथांमोना फोरमायथिदों एबा लिरदों। BTC-नि मोनफ्रोम जिल्लायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि केम्पास गायसननायनि हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोन आरो बिथांमोना जे BTC-आव गंफ्रोमबो जिल्लायाव बे समाव बिथांमोना जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास गायसननायनि थाखाय आसाम सरकारखौ नारसिननायनि बिथांमोना बाथ्रा बुंदों एबा बाथ्रा मख'दों। BPF हानजाया सरकाराव फैनायनि उनाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय BTC-आव गोदानै थिसनजानाय गामिफोरखौ लानानै गोदान महकुमा सार्कोल अफिस बायदि गायसननाय हादरसा सरकारखौ खावलायगोन आरो बिथांमोना गोदानै जेखिनि BTC-आव हाबनाय एबा BTR-आव हाबनाय जाखिनि गामिफोर दङ आरो बेनि अनगायैबो जिल्लाफोर दं बे जिल्लाफोराव जे महकुमा आरो सार्कोल अफिस बायदि गायसननायनि थाखाय हादरसा सरकारखौ खावलायगोन एबा नारसिनगोननि बाथ्रा बिथांमोना 9थि नाम्बाराव बिथाङा लिरदों। सरकार दाखांनायनि उनाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थालांनाय बर' गामिफोरखौ BTC-आव थिसननो थाखाय हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोन आरो बिथांमोना मख'नांगोन जे BTR गोजोन गोरोबथानि बायदियै बे समाव गामि जाखिनि थिसनजाबाय आरो बेनि अनगायै थाबावनाय जाखिनि गामिफोर बे गामिफोरखौ बिथांमोना बे समाव थिसननायनि थाखाय रादाय एबा बिथांमोना थिसननायनि थाखाय आरोबाव थिसननायनि थाखाय राहा लागोन एबा आसाम सरकारखौ खावलायगोन होननानै बाथ्रा मख'नाय बिथांमोना दङ आरो गुबुन फारसे बिथांमोना मख'दों जे BTC आरो BTR गोरोबथानि बायदि जिखिनि गामि हाबसनबाय गामि थिसनजाबाय आद्रा थानाय जाखिनि गामिफोर बे गामिफोरखौ बिथांमोना थिसननो थाखाय बे समाव BTR गोजोन गोरोबथा एबा गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना बे समाव बेवहाय लिरनानै होदों। क'क्राझाराव BTC-नि गासै हारियारि सुबुंनि थाखाय गेस्ट हाउस एबा आलासि जिरायसालि न' लुनाय जागोन आरो बिथांमोना क'क्राझाराव गुबुन हारि जिहेतु BTR ओनसोलाव BTC ओनसोलाव गोबां गुबुन हारिफोर दं बे हारिफोरनि थाखाय क'क्राझाराव जुदि फैयोब्ला बिथांमोननि थाखाय गासिबो हारिनि थाखाय गेस्ट हाउस खालामनो थाखाय बिथांमोना थिरांथा एबा आलासि जिरायसालि खालामनो थाखाय लुफुंनो थाखाय बिथांमोना थांखि लादों। BPF हानजाया खुंथाय गोहोनि मासियाव जिरायनाय उनावनो BCDC-नि बिसायख'थि खुंनो हादरसा सरकारखौ खावलायगोन आरो BPF राजखान्थि हानजाया जेब्ला जिहते नोंथांमोना मिथिगौ गाबोननि सानाव समायखिरा लागोन बे समायखिरानि उनावनो BCDC एबारनि जिखिनि BCDC दं बे BCDC-खौ बे समाव बिसायख'थि खुंनायनि थाखाय हादरसा सरकारखौ खावलायगोन होननानै बिथांमोना बेवहाय रोखायै लिरनानै होदों। BTC-नि सुबुं अनजिमा बादियै गासै सुबुं मैखोम हालामाव बै सुबुं बिबां गोनांसिन हारिनिफ्राय BCDC आरो TCLCC मासिगिरि एबा सोद्रोमा सायख'नानै राहा लानाय जागोन आरो बे समाव बिथाङा मोनसे गोनां बाथ्रा बुंथिदों बा बिथांमोना लिरनानै लादों BTC-आव थानाय सुबुं अनजिमा बादियै गासै सुबुं मैखोम हालामाव बै जायगायाव सुबुं अनजिमानि बिबांखौ नायनानै बिथांमोना BCDC-नि मासिगिरि आरो TCLCC-नि मासिगिरिनि सोद्रोमाफोरखौ सायख'नायनि राहा लागोन होननानै बाथ्राखौ मख'नाय दं।
BPF हानजाया BCDC बिसायख'थियाव आइजोफोरनि थाखाय 50% मासि थि खालामगोन आरो बेयो जोबोदनो मोनसे बाथ्रा बिथांमोना लिरदों जिहेतु बा हाग्रामा महिलारि बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बे बाथ्राखौ मख'दों बेहाय लिरना होदों जे BCDCनि जाखिनि मासिगिरिफोर एबा चेयारमेनफोर दं बे चेयारमेननि थाखाय 50% रिजार्भेसन खालामगोन आइजोफोरनि थाखाय एबा बे समाव 420 BCDCफोर दङ दा 420 BCDCनि गेजेराव बे खावसे बाहागोआनो 50% एबा 210 BCDCआ बा बिनि मासिगिरियानो जागोन आइजोफोरा बेवहाय बिथांमोना रोखायै लिरनानै दं 13 नम्बराव बेनि अनगायै 14 नम्बराव बिथांमोना ब्राउफेड एबा BRAWFED ब्राउफेडनि जोहै BTCनि आइजो माहारिफोरखौ गाव आथिङाव गसंथानाय लोगोसे दुलाराय आसाम नाङै जोंनि गोनांथिखौ सुफुंनो हानाय बादि आर'नाइ गामसा दख'ना मेखेला सादर एबा बायदि हारि हारिसानि गानग्रा जोमग्रा सि दानानै दिहुननायाव गोसो होथाबनाय जागोन आरो बेनि अनगा ब्राउफेडनि गेजेरजों बिथांमोना गुबुन गुबुन हारिफोरनि गान जेरै जों आर'नाइ गामसा दख'ना मेखेला बेफोरखौ दाफुंनायनि एबा बेनि गेजेरजों जे हाबा हारिमुखौ फोथांना लांनो थाखाय बिथांमोना थिरांथा खालामदों CSBआव BTCआव थानाय गासै हारि हारिसानि सुबुंफोरखौ फारि सोद्रोमा महरै थिसननाय राहा लानाय जागोन CSB जेरै सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों बे समाव बेवहाय सोद्रोमा थिसननाय जायो आरो बे सोद्रोमाखौ गुबुन गुबुन हारिसाफोरनिफ्रायबो बेवहाय मेम्बारशिप हिसाबै लाखिगोनखौ फोरमायथिदों एबा बिथांमोना रोखायै बाथ्राखौ मख'दों BTCनि सिङाव जिल्ला थाखोआव दानो गोनां लेन्ड एडभाइजरि बर्डआव बायदि हारि हारिसानि सुबुंफोरखौ सोद्रोमा महरै थिसननायनि राहा लानाय जागोन आरो लेन्ड एडभाइजरि बर्डआव बे समाव गुबुन गुबुन हारिफोरनिफ्रायबो बेवहाय मासिगिरि एबा मेम्बार महरै बा सुबुंफोरखौ थिसननायनि थाखाय राहा लागोनखौ बिथांमोना लिरदों 17 नम्बराव BTCनि सिङाव गसाइगाव बिजनी सालबारि आरो भेरगाव मुङै गोदान जिल्ला आरो हादरसा सरकारनि खाथियाव दाबि दैखांगोन जोबोदनो मोनसे गोसो होनो गोनां बाथ्रा 17 नम्बराव बिथांमोना लिरदों जे BTCआव गोदानै मोनसे जिल्लाफोर गसाइगाव बिजनी सालबारि आरो भेरगाव बे गासै जों जुदि नोजोर होयोब्ला गासै बेवहाय मोनब्रै जिल्ला गोदानै जिल्ला बिथांमोना गायसननायनि थाखाय राहा खालामगोन एबा बिथांमोना हादरसा सरकारनाव दाबि खालामगोन बे जाहैबाय गसाइगाव बिजनी सालबारि आरो भेरगाव बे जिल्लाफोरखौ बा बेखौ महकुमाखौ बे जिल्लायाव कन्भार्ट खालामगोन BTCआव थानाय गासै हारि माहारिनि माहारियारि फोरबो मिरु नाङै खुंनो थाखाय रांखान्थि मदद होनाय जागोन आरो गुबुन गुबुन हारि हारिसाफोर दङ जेराव गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव माहारियारि फोरबोफोर दङ बे फोरबोखौ मोनसे सेन्ट्रेलाइज एबा मिरुआव खुंनो थाखाय रांखान्थियारि मदद होगोनखौ बेवहाय लिरना होनाय जादों 19 नम्बराव दं BTCनि फरायसुला फरायसुलि आरो लाइमोनफोरनो गोसो मोदोम जौगानायनि थाखाय बोसोरफ्रोमबो मिरु नाङै युथ फेस्टिभेल खुंनायनि थाखाय राहा खालामगोन आरो बिथांमोना जे BTCनि लाइमोनफोरखौ बेवहाय मोनसे थुलुंगाखांहोनो थाखाय युथ फेस्टिभेल खुंनो थाखाय बिथांमोना रादाय होदों एबा बे समाव बिथांमोना फैबाय थानाय समाव सरकाराव फैयोब्ला लागोन होननानै बिथांमोना लिरदों इस्ताहाराव 20 नम्बराव BTC ओनसोलनि गासै हारियारि हारिमुखौ लानानै BTCनि सिङाव मिरु आरो हारिमुआरि फोरबो खुंनाय जागोन आरो बेवहाय BTCनि ओनसोलफोरनि गासै हारि हारिसाफोरनि हारिमुखौ लानानै BTCआव मिरुआरि मोनसे हारिमुआरि फोरबोखौ खुंगोन एबा फेस्टिभेल खुंगोन एबा कालचारेल फेस्टिभेल खुंगोन होननानै बिथांमोना फोरमायथिनायखौ नुनो मोनदों 21 नम्बराव गेलेग्राफोरखौ थांखिनानै सहैनाय आरो फोरोंग्राफोरखौ थुलुंगा होनाय नोजोरै बायदि रोखोमनि गेलेग्रा फोरोंगिरिफोरनो गेलेग्रा आगजु आरो बायनो आरो गेलेग्रा फोथार जौगाहोनायजों लोगोसे फोरोंग्राफोरनि मदद जानायनि बादि सरकारा दाखांनायनि उनाव हानजायाव रांखान्थियारि मदद होलांनो राहा खालामगोन बिथांमोना जाखिनि बे लाइमोनफोर दं बे लाइमोनफोरनि थाखाय गेलेग्रानि आगजु गेलेग्राफोरखौ फोसाबनाय गेलेग्रा फिल्डफोरखौ फोसाबनाय आरो बे गेलेग्रा फोरोंगिरिफोरनो बे समाव रांखान्थियारि मदद होनो थाखाय बिथांखि लादों 21 नम्बराव
BTC आव दावबायारिफोरनि जौगानाय आरो दावबायारिफोरखौ गोसो बोगथाबनायनि थाखाय मिरु नाङै टुरिज्म फेस्टिवल खुंनायनि थाखाय राहा लागोन आरो बिथांमोना टुरिज्म मोनसे फेस्टिवल खुंनायनि थाखाय एबा दावबायारिफोरखौ सांग्रांथि होनायनि थाखाय दावबायारिफोरखौ एट्राक्शन खालामनायनि थाखाय बे समाव टुरिज्म फेस्टिवल खुंनो थाखाय बिथांमोना राहा लागोनखौ फोरमायथिदों। 23 नम्बराव हादरसा सरकारनि केबिनेट बिथांखि बायदि अदालगुरि बाक्सा आरो चिरां जिल्लायाव गंफाइ मेडिकेल कलेज गायसननायनि थाखाय सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय जागोन आरो बेनि अनगायै हादरसा सरकारनि केबिनेट बिथांखि बायदियै अदालगुरि बाक्सा आरो चिरां जिल्लायाव गंफ्रोमबो जिल्लायावनो गंफायै मेडिकेल कलेज गायसननायनि थाखाय बे समाव हादरसा सरकारखौ नारसिनगोनखौ फोरमायथिदों। 24 नम्बराव दङ अदालगुरि तामुलपुर आरो मसलपुराव जौगा मान थाखोनि स्टेडियाम लुफुंनायनि राहा खालामगोन। अदालगुरि तामुलपुर आरो मसलपुराव जौगा थाखोनि स्टेडियाम लुफुंनायनि थाखाय राहा खालामगोन एबा राहा लागोनखौ फोरमायथिदों। 25 नम्बराव बाक्सानि कख्लाबारियाव आबाद मुलुगसोलोंसालि एग्रिकालचारेल इउनिभार्सिटि लुफुंनो सरकारनि थांखियाव दाबि दैखांनाय जागोन आरो बे समाव जे कख्लाबारियाव एग्रिकालचार इउनिभार्सिटि लुफुंनायनि थाखाय मिरु सरकारखौ एबा बे समाव सरकारनि खाथियाव दाबि दैखांगोनखौ बुंथिदों एबा लिरनानै होदों। 26 नम्बर BTC आव गोजौ सोलोंथाइनि गोनांथि आरो इयुन जौगानायनि थांखियै इन्टारनेशनेल इन्स्टिट्यूट अफ प्रोफेशनल स्टाडिज IIPS इडुकेशनल ट्रास्ट रांची GHK आ बड'फा ग्लबेल इउनिभार्सिटि मुङै गावारि खोन्दोनि मुलुगसोलोंसालि गायसननो दावगानायनि सायाव हानजाया सरकाराव दाखांनायनि उनाव नांगौ बायदि राहा लागोन आरो बेनि अनगायैबो BTC नि सिङाव गोजौ सोलोंथाइनि गोनांथि आरो इयुनखौ जौगानायखौ थांखिनानै इन्टारनेशनेल इन्स्टिट्यूट अफ प्रोफेशनल स्टाडिज इडुकेशनल ट्रास्ट रांची बड'फा ग्लबेल इउनिभार्सिटि मुङै जे गावारि खोन्दोनि मुलुगसोलोंसालि गायसननो दावगानायनि सायाव हानजाया सरकार दाखांनायनि उनाव नांगौ बायदि राहा लागोनखौ फोरमायथिदों। BTC ओनसोलाव थानाय नंगुबै भारतारि नोगोरारिखौ गुबैयै बेंगली आरो मुसलमान डिपर्टार्स नोगोरारिनि मुङाव जाहाथे जेबो रोखोमनि सातजारलायाव गोग्लैया आरो हादोरनि संबिजिरारि मोनथायनिफ्राय नेवसिजाया बेनि थाखाय जेंनाखौ सुस्रांनो नांगौ बायदि राहा लानाय जागोन आरो बे समाव डिपर्टार्सनि सायाव स्पेशली गुबैयै बेंगली आरो मुसलमान हारिनि जे डिपर्टारनि जेंना बे जेंनाखौ सुस्रांलांनो थाखायबो राहा लागोनखौ फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। 28 नम्बराव दङ BTC आव थानाय कच राजबंशी आरो आदिबासी हारिखौ ST महरै सिनायथि होनायनि थाखाय BTC खुंथाया एसेब्लाबो गनायथि होना मिरु सोरखारनि दैथायहरनाय बिथांखिनि सायाव हानजानि मददआ इयुनाव थाबाय थागोन आरो बेवहाय मोनसे बाथ्रा मख'नांगोन जे कच राजबंशी आदिबासी हारिफोरखौ ST प्लेन महरै थिसनथाइ होनायनि थाखाय BTC खुंथायाव एसेब्लाबो गनायथि होनानै मिरु एबा गनायथि होगोन आरो मिरु सरकारनिसिम दैथायनाय बिथांखिनि सायाव हानजानि मददआ थागोनखौ फोरमायथिदों। सरनिया कसारी हारिसानो हारियारि फोरमान बिलाइ एबा ST प्लेन होनाय बेलायाव BTC सरकारा मदद खालामगोन आरो बे समाव सरनिया कसारीफोरनो जे ST प्लेन होनायाव बे समाव BTC सरकारनिफ्राय गनायथि थागोनखौ फोरमायथिदों। 30 नम्बराव दङ मदाहि हारिसाया ST प्लेन फोरमान बिलाइ मोननाय बेलायाव नुजानाय जेंनाखौ सुस्रांनो BTC सरकारा मदद खालामगोन। ST प्लेन महरै मदाहिफोरा नुजानाय जे जेंना बे जेंनायाव BTC सरकार एबा BPF आ मदद थागोनखौ फोरमायथिदों। 31 नम्बराव दङ दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बायदि दाबि जेरै फरायसालियाव नांगौ बिबांनि फोरोंगिरि थिसननाय फरायसालिफोरनो रानना होनाय आदार जाहोनायनि थाखाय न' लुना होनाय थि समाव बिजाब आरो सोलों फोरों आगजुनि मोननाय आफादनि थाखाय मावखुलि न' लुना होनाय बायदि जेंनाखौ हानजायाव सरकाराव फैनायनि उनाव सुफुंनाय जागोन आरो मोनसे गोनां बाथ्रा जे दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जे बायदियै
फरायसालिफोरा नांगौ बायदि बिबांनि फोरोंगिरि थिसननाय न' लुनाय आरो जाग्रा आदार जगायनाय मावफुलि लुनायाव बिथांमोना हेफाजाब होगोनखौ फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। 32 नम्बराव बिटिसिआव 2016 मायथाइसिम गायसनजानाय सरकारि खालामनायनि फरायसालि जौमा फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय आरो फोरोंगिरि मावख' हानजानि साख्रिखौ सरकारि खालामनो थाखाय हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोन। 2016 मायथाइसिम गायसनजानाय सरकारि खालामजायै फरायसालि जौमा फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय एबा प्रभिन्सियेलाइज खालामनाय फोरोंगिरि मावख' हानजानि साख्रिखौ सरकारि खालामनायनि थाखाय हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोनखौ फोरमायथिदों। बिटिसिनि सिङाव थानाय बर' आरो असमिया बिजोंनि गुनगोनां सोलोंथाइ होबोनाय गावारि फरायसालिफोरा मोगा-मोगि जानांनाय बायदि जेंनाफोर जेरै फरायसालिफोरनि मुं गोरलैयै रेजिस्ट्रेसन खालामनो हायै, न' बां लुनो थाखाय सरकारि अनसुंथाइ मोनै, बेफोर जेंनाखौ सुस्रांनो बिपिएफ हानजाया हाथावसिम नाजागोन आरो बेनि अनगायै बिटिसिनि सिङाव थानाय बर' असमिया बिजोंनि गुनगोनां सोलोंथाइ होबोनाय गावारि फरायसालिफोरा मोगा-मोगि जानांनाय बायदि जेंनाफोर जेरै फरायसालिफोरा मुं गोरलै रेजिस्ट्रेसन खालामनो हायै, न' बां लुनो थाखाय सरकारि अनसुंथाइ मोनै, बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिपिएफआ पाराव फैबा बेखौ लागोन होननानै लिरदोंमोन। 34 नम्बराव बर' रावखौ एपिएससि आरो जुडिसियारि डिपार्टमेन्टनि आनजादफोराव बाहायनो थाखाय हादरसा सरकारखौ नारसिननाय जागोन आरो बेनि अनगायै बर' रावखौ एपिएससि आरो जुडिसियारि डिपार्टमेन्टनि जे आनजादफोराव बाहायनो थाखाय हादरसा सरकारखौ खावलायगोन एबा नारसिनगोनखौ फोरमायथिदों। बिटिसि ओनसोलनिफ्राय एपिएससियाव सा 2 सोद्रोमा थिसननो हादरसा सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय जागोन। मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा बेवहाय बिटिसि ओनसोलनिफ्राय एपिएससियाव सा 2 सोद्रोमा थिसननो थाखाय बे समाव नारसिननाय जागोनखौ फोरमायथिदों। 32 नम्बराव बिटिसिनि फरायसालिफोराव फोरोंगिरि आंखालनि थाखाय नुजानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो लांदां जाना थानाय मासिफोराव टेट उथ्रिसार जानाय फोरोंगिरिफोरखौ थिसननो सोलोंथाइनि मानथाखोखौ बांहोनो थाखाय नाजागोन एबा टेट उथ्रिसार जानो हानायफोरखौ थिसननो थाखाय बे समाव राहा लागोनखौ फोरमायथिदों। फरायसाफोरखौ बादायारि सोलोंथाइ आजावजानाय थुलुंगा होनाय एबा मदद खालामनाय थांखि मेडिकेल इन्जिनियारिं एनआईटी आईआईटी पीएचडी बायदियाव मुं थिसननाय आरो एपिएससि यूपीएससि आनजादनि गिबि खोन्दोआव उथ्रिसार जानाय फरायसुला-फरायसुलिफोरखौ नोगोद राङारि मदद होनाय आरो बे समाव मेडिकेल इन्जिनियारिं एनआईटी पीएचडी आईआईटी फोराव बे समाव थिसननाय एबा मुं थिसननायाव राहा लानाय एपिएससि यूपीएससि आव आनजादनि गिबि खोन्दोआव उथ्रिसार जानाय राङारि मदद होनायखौ बाथ्राखौ मख'दों। बिटिसिनि मोनफ्रोम जिल्लानि सिङाव बादायारि आनजादनि थाखाय कम्पिटिटिभ एग्जाम ट्रेनिं सेन्टार गायसननाय जागोन। कम्पिटिटिभ एग्जाम ट्रेनिं सेन्टारनि गायसननायनि थाखाय बिथांखि लादों। बिटिसिनि मोनफ्रोम जिल्लाफोराव स्किल डेभेलपमेन्ट सेन्टार गायसननाय राहा खालामगोन। मोनफ्रोमबो जिल्लाफोराव स्किल डेभेलपमेन्ट सेन्टार गायसननायनि थाखाय बे समाव राहा लागोनखौ फोरमायथिदों। 40 नम्बराव कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम 4 लाइन राजा लामा गायसननाय जागोन जेराव हल्टुगाव, तिनिआलि, देबोरगाव आरो तितागुरियाव फ्लाइअभार थागोन आरो बेनि अनगायै कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम 4 लाइन राजा लामा बानायगोन जेराव हल्टुगाव, तिनालि, देबोरगाव आरो तितागुरियाव फ्लाइअभार थागोनखौ बिथांमोना फोरमायदों। 41 नम्बर सुबनकाटानिफ्राय निकासिसिम पाक्का लामा लुफुंनाय जागोन जेराव मरा पाग्लादिया दैमानि सायाव आरसीसी दालां थागोन। सुबनकाटानिफ्राय निकासिसिम पाक्का लामा थागोन बा लामा लुफुंनायाव जागोन आरो जेराव आरसीसी दालां पाग्लादिया दैमायाव थागोनखौ फोरमायथिदों। 42 बिजनीनि 2 नं सिसुबारियाव जिलिं दैमानि सायाव आरसीसी दालां लुनाय जागोन। जिलिं दैमानि सायाव आरसीसी लुनायनि राहा लामा लागोन। 43 नम्बर बिटिसिआव गनायथि होजानाय हाग्रा ओनसोलनि गामिफोरखौ खाजोना होग्रा गामिसिम एबा रेभिनिउ भिलेजसिम कनभार्ट खालामगोन एबा सोलायगोनखौ बिथांमोना बाथ्रा मख'दों।
44 बिटिसिआव लांदां जाना थानाय लोगोसे गोदानै थिसनजानाय गामिफोराव गामि बोराइफोरनि थिसनथाइखौ गोख्रों खालामनाय जागोन आरो गोदानै थिसनजानाय गामिफोर बे गामिफोराव लांदां जानानै थानाय जे गावबुराफोर बेखौ थिसननायनि थाखाय राहा लामा लागोनखौ फोरमायथिदों। बरन'दि हाग्रा जिबारि ओनसोल मानास आरो रायमना माहारिनां हाग्रा दावबायथिलिनि सेरनि गामिफोर आदर्श दावबायारि गामि गायसननायनि राहा खालामनाय जागोन। आदर्श गामि दावबायारि गामि जेरै मानास बरन'दि हाग्रा जिबारि ओनसोल रायमनानिफोरनि खाथिनि गामिफोरखौ 42 नम्बराव दुलाराय आसाम देहा नोरजिया जौगाखां आफादनि बायदि दाबि जेरै नोरजियाफोरनि थाखाय बाजेटआव 5% थिसननाय बेसेन नाङै बीमा पलिसि नोरजिया देहानि सुबुंफोरनि थाखाय दानारि पेन्सननि राहा बायदि उद्यगारि खामानिनि खाबु होनाय सोलोंथाइ आजावनाय बेलायाव देहायारि नोरजिया सुबुंफोरनि थाखाय नांगौ बायदि खाबु होनाय बायदि दाबिनि सायाव हानजाया अराय सांग्रां आरो बेफोरखौ सुलुंनायनि थाखाय हादरसा सरकारनिसिम खावलायगोन होननानै बुंथिदों। 47 नम्बराव गरखा हारिनि सुबुंफोरनि रैखाथिनि गोनां थाखोआव थिसननो हादरसा एबा मिरु सरकारा बिधान सभा आरो संसदआव आयेन पास खालामगोन। BPF हानजाया मिरु हेंथा खालामनाय नङा आरो बे समाव हादरसा सरकार गरखाफोरनि जे रैखाथि गोनां थाखोआव थिसननायनि थाखाय राहा लामा लागोनखौ फोरमायथिदों। 48 नम्बर बिटिसिनि गासै हारिनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि जोनोम सान एबा थैनाय सानखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जागोन आरो बिटिसिनि गासै हारि हारिसाफोरनि बिर जोहोलावफोरनि थाखाय जोनोम सान आरो थैनाय सानखौ फालिगोनखौ फोरमायथिदों। क'क्राझाराव महाबीर सिलारायनि मुसुखा गायसननायनि राहा लानाय जागोन। बे समाव महाबीर सिलारायनि जे मुसुखा गायसननायनि थाखाय राहा लागोनखौ फोरमायथिदों। क'क्राझार जिल्लायाव आम्बा जास्टिन लाक्रा गोसोखां न'ब्लां लुफुंनायनि राहा खालामगोन आरो बिथां क'क्राझार जिल्लायाव आम्बा जास्टिन लाक्रानि गोसोखां न'ब्लां लुनो थाखाय बिथांमोना थांखि लादों। बे जाहैबाय गासै मोन 50टा नोंथांमोननो फोरमायदों एबा बिथांमोननि लानाय जे इस्ताहाराव लिरनाय जे थांखिफोरखौ फरायथिनो हादों। आद्रा 50टा दंबावो बे 50टाखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन जे माबोरैहाय बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बे रादायफोरखौ एबा बिथांमोननि जे बुंनायफोरखौ रायजो राजाफोरनि गेजेराव थांदों आरो बिथांमोना थांनानै जे मावफुंनो थाखाय बिथांमोना 5 बोसोराव मावफुंनो थाखाय रादाय होनानै बे समाव पावाराव फैदों एबा बुरजा मासि लानानै बिथांमोना देरहासार जादों। बेनि गुबै बाथ्राया नैबे इस्ताहारनि गेजेरजोंनो रोखायै बाथ्राफोरखौ मिथिनो मोनो। बिथांमोना बे आयदाखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव थांदों। बिसायख'थि फोसावदिङाव बाहागो लानानै बिथांमोना बिसायख'थि फोसावदिंदों। बे नैबे इस्ताहारनि गेजेरजोंनो नोंथांमोना 50टा इस्ताहारखौ बा इस्ताहाराव थानाय रादायफोरखौ फोरमायबाय। आरोबाव 50टा दंबावो बे 50टाखौ नैथि खोन्दोआव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लागोन।